गोदान बोसोर बैसागु आरो बे बैसागु फोरबोनि लोब्बायै सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बावखुंग्रि थाग-थियारि जादों। आथिखाल बिटिआर सरकारा गुबुन गुबुन बोसोरनिफ्राय खुंबोबाय थानाय जे बिटिआर सरकारजों खुंबोजानाय जे बावखुंग्रि फोरबो बे फोरबोखौ देग्लायहाय जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो नैबे फेस्टिभेलनि लाइन डिपार्टमेन्टफोरखौ गासै लाजोबनानै जोङो मोजाङै सावरायदों आरो मोजां डिसिसन लादों। देग्लायनि बावखुंग्रि फोरबोखौ सोलिफु एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 सानथामनि हाबाफारि लानानै देग्लायनि बे बावखुंग्रि फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों आरो बे हिसाबैनो दा खामानिफोरखौ जों मावबाय थानाय जादों। दा बेहाय जोङो आगोलनिफ्राय जे आयदाफोरखौ लानानै जोङो बावखुंग्रि फोरबोखौ खुंबाय थानाय जादों बेबायदिनो देग्लायनि बे सानथामनि हाबाफारियाव जोंनि दोरोङारि जे हाजो गाखोनाय मोनसे दङमोन बेखौ जोङो कम्पिटिसन बादायलायनायाव लाबोबाय। बे हिसाबै बे हाजो गाखोनाय बादायलायनाय दङ आरो जोंनि बेयाव मोसानाय बादायलायनाय दङ। जोंनि दोरोङारि गेलेनाय खमलायनाय, गिला गेलेनाय, दाउब' आथिं बेबायदि बादायलायनाय दङ। बेजों लोगोसे जोंनि नैबे ओनसोलाव थानाय जाथि माहारिनि माखासे जोंनि हारिमुवारि दिन्थिफुंनाय जों बेखौबो लादों। दा जोङो आसा खालामदों बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिया देग्लायहाय मोजाङै मोजां जाफुंगोन आरो बे बावखुंग्रि फोरबोआव जोंनि बिटिआरनि थागिबिजों लोगोसे आसाम, सारा भारत आरो मुलुगनि बेयाव दावबायारिफोरा बाहागो लाफैगोन जाहाथे नैबे बावखुंग्रि फोरबोआ आरो देग्लायहाय जे बांसिनै आरो गुवारसिनै गोसारगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। सेलेब्रिटि लाबोनायनि बाथ्रा बेखौ जोङो दाबो फाइनाल जायाखै। नेक्स्ट मिटिङाव बेखौ फाइनाल जागोन जों बेखौ मिथिगौ। ओंखायनो जों रायज्लायबाय थादों जोंनि जायफोर बेयाव लाइन डिपार्टमेन्टफोर दङ बे डिपार्टमेन्टनि जोङो नैबे कमिटिनि मोनसे मिटिं जाबावगोन। बे मिटिङाव जोङो बेखौ सावरायनानै जे मोनसे डिसिसनाव फैगोन। गुबुन गुबुन बोसोराव जोङो बेयाव दोरोङारि गेलेनाय बादायलायनाय लोगोसे संनाय खावनायनि बादायलायनाय आरो साइकेल सालायनाय बादायलायनाय जों हाबाफारिखौ नुनो मोन्दों। देग्लाय माबायदि? देग्लायबो नैबे दोरोङारि संनाय बादायलायनाय बे दङ। जेरैहाय नारजि अमा संनाय बादायलायनाय, अनला दाउ बादायलायनाय आरो गोखा गोखै संनाय बादायलायनाय बेफोर दंजोबो आरो साइक्लिं बेबो दङ। जायफोर जोङो गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय जे गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनायफोरा दङ। दा माबायदि साखाफारा जाखो बेसेबां जौखोन्दो? साखाफारा हिसाबै जोंनि लाइन डिपार्टमेन्टआ गावबागाव डिपार्टमेन्टआ जेरैबायदि स्पर्ट्सनि खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ, प्रिपेरेसना जागासिनो दङ आरो जोंनि हारिमु बिथिङाव होन जोंनि गुबुन गुबुन जायफोर डिपार्टमेन्टआ बेयाव जरित दङ बे जरित हिसाबै जोंनि माखासे खामानिफ्रा जों आवगायबाय थादों। जे बिदिहाय टुरिजिम बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव टुरिजिम डिपार्टमेन्टआ नडाल डिपार्टमेन्ट जायो। बे हिसाबै देग्लायहाय बिथांमोनाबो जे जोंनि नैबेहाय जायफोर दावबायारि फैगोन बे दावबायारिफोरनि थाखाय बिथांमोना केम्पबो बानायदों। बेयाव टेन्टनि केम्प बानायगोन। दा बेहाय प्रग्राम जानायनि सिगां जायफोरा दावबायफैनो लुबैयो बे दावबायारिफोरनि थाखाय बेबायदि सुबिदाबो होनाय जादों। बे हिसाबै जोंनि नैबे फेस्टिभेलाव जोंनि कम्पिटिसननि अनगायै जे जोंनि दोरोङारि जानाय लोंनाय बेयाव नैबे जोंनि कमिटिनिया बेखौ मोनसे सुबिदा खालामदों। जोंनि फुड स्टल बे फुड स्टलाव जोङो जायफोर जोंनि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव बा गुबुन गुबुन जायगायाव जोङो
दोरोङारि जे जानाय लोंनाय जोङो बानायो बा जायो बे जानाय लोंनायखौ खाबुनि थाखाय जोङो नैबे फोरबोआवनो जों बिथांमोननो जोङो स्टल बा जोङो जायगा जों बानायना होगोन। ओंखायनो आङो दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो दि जायफोर दोरोङारि जानाय लोंनायनि जोङो दखान होगोन बा स्टल खालामगोन बिथांमोना जोंनि थाबैनो बिथांमोना गावबा गाव दखान होनायनि माखासे आयदाफोरखौ मख'नानै जोंनो एप्लिकेसन बा आर'ज बिलाइ होफैनांगोन। जों बेखौ लाखिगासिनो दङ। बे हिसाबै जोङो जोंनि 12थि जे बावखुंग्रि फोरबो बे बावखुंग्रि फोरबोखौ गुबुन गुबुन बोसोरनिफ्राय देग्लायहाय साबसिनै हामसिनै जोङो बेबायदि खालामनो थाखाय जोङो थाग थियारि खालामबाय थानाय जादों।